खुलुमबाय। दिनै चिरां जिल्लायाव थानाय काजलगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसाव सेन्ट्रेल बिसा लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे मोननै डिस्ट्रिक्टखौ लानानै दिनै मावसुमा मेल खुंनाय जादों। बेयाव बे मेलाव मोनथाम जों मोजां डिसिसन लानो हानाय जाबाय। थांनाय समफोराव जोंनि बयकट जानाय आर्टिस्टफोरा बैसागु प्रग्राम गानायाव माखासे बेले बेजे आरो समाजजों जों बुंजानाय, रायजानाय बेबायदि बाथ्राफोरा सोलिगासिनो दं। बेखौ लानानै जों दिनै बेयाव मोनसे मावसुमा मेल लानाय जादों आरो दिनै जों मोननै मोनथामसो रिजलिउसन लानाय जाबाय। रिजलिउसना ओरैबायदि, जि जायगायाव जोंनि आर्टिस्ट, बयकट जानाय आर्टिस्टफोरा प्रग्राम खालामहैगोन, बे प्रग्रामाव जोंनि आर्टिस्टफोरा थांनो मोननाय नंला आरो जाय आर्टिस्टफोरा थाङो बै प्रग्रामाव, बिथांमोननि सायाव जोङो 2 लाख फाइन खांनाय जागोन। आरो जोंनि बयकट जानाय आर्टिस्ट आरो प्रडाक्सन दं, बे बयकट जानाय आर्टिस्टफोरनि प्रडाक्सनफोराव जाय खामानि मावहैगोन जोंनि आर्टिस्टफोरा, बिथांमोननि सायावबो जों 2 लाख रां फाइन बुखांनाय जागोन। आरो जोंनि दिनैनि लाजानाय रिजलिउसनखौ जों मोनफ्रोमबो ससियेल अर्गेनाइजेसननि बर'नि मिरु आफादफोरनो जों लाइजाम हरनाय जागोन। लोगोसेनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिसनारनो बा डिसिनो जोङो दिनैनि बे रिजलिउसनखौ जों दैथायहरनाय जागोन। आरो उननि समफोराव जोंनि हाबाफारि आरो जोंनि मावनो गोनां खामानिनि माखासे जों रिजलिउसन लानाय जायो, बेफोरखौ जों दिनै मिडियायाव फोसावनाय जागोन। गोजोन्थों। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जों बयबो मिथिखायो जे थांनाय समावहाय गेमस्रि दैमारि बिथांमोननि माखासे गाज्रि आखुथायनि थाखाय बिथांमोनखौ सावथुन मुलुगनिफ्राय बिसाया बयकट खालामनानै दोनदोंमोन आरो बिथांमोनहा खुनु मोनसे मिउजिक भिडिअ एलबामफोर बा फिल्मफोराव ओंखारनो मोना होननानै बुंनाय जादोंमोन। दा बेजोंनो लोगोसे जोंहा मोनसे गेदेरथार थांखि दङमोन। बे थांखियानो जाहैबाय जोंनि आर्टिस्टफोरा गेमस्रि दैमारिमोना जेरावनाखि स्टेज प्रग्राम खालामगोन, बेयाव थांफानो मोना होननानैबो जोंहा थांखि लानाय दंखायोमोन। नाथाय दा बावैसो जोङो चिरांनि लांदांगुरि गामियावहाय नुनो मोनबाय जे गेमस्रिखौहाय बैसागुनि मुङाव स्टेज प्रग्राम खालामनो थाखाय लेंहरनाय जादों आरो बे प्रग्रामावनो जोंनि माखासे आर्टिस्टफोरखौबो लेंहरफानाय जादों। दा जोंनि मिथिनायाव जे बिथांमोना जोंनि जायनाखि आर्टिस्टफोरा बाहाय बाहागो लाहैदों, बिथांमोना गेमस्रिखौ फैगोन होननानै सिगाङाव मिथियाखैमोन होननानै मिथिदों। दा बिथांमोना जेखियानो जाया मानो बाहागो लाहैदों। दा बे हिसाबै जों बिथांमोननि सायाव मा थिरांथा लानो हायो बा मा थांखि दैखांनो हायो, बेनि थाखाय दिनैहाय सेन्ट्रेल कमिटि बिसा, क'क्राझार जिल्ला बिसा आरो पर्बतजरा बिसा आरो चिरां बिसा जों जयै सावरायलायनाय जादों। आरो बे सावरायलायनायाव जोङो दिनै गेदेरथार थांखि लानो हाबाय। बे थांखियानो जाहैबाय जे गेमस्रि दैमारिजों जोंनि बिसानि सिङावहाय जायनाखि जोंनि बर'नि आर्टिस्टफोर दङ, बिथांमोना जायखि आर्टिस्टआनो जाया मानो गेमस्रिजों लोगोसे एखे स्टेज प्रग्राम खालामहैयोब्ला बेनि थाखाय माखासे जुरिमाना जों खालामनाय जाबाय। बे जुरिमानायानो जाहैबाय आर्टिस्टआ बिसानो होनांगोन 2 लाख रां। आरो बिनि अनगायै जे बिथाङा जुदि बे जुरिमानाखौ होनो हायाब्ला बिथांखौ आर्टिस्ट लेभेलनिफ्राय कमप्लिट बैकट खालामनानै दोनथ'नाय जागोन। जोंनि बिसाया ओरैबायदिसो जे जोङो गेमस्रिखौ जोंनि बिसानिफ्रायसो बैकट खालामदों, बेखौथ' समाजा बैकट खालामाखै। दा बिनि अनगायैबो जोंनि बर' समाजाव गुबुन गुबुन आफादफोर दंखायो। दा जोंनि बुंनांगौआ बेसो जे गेमस्रि दैमारिखौ सोरबा आफादा जुदि बेखौ लेंहरदोंब्ला जोंहा बेहाय बुंनो गोनां गैया। जों बेखौ रिकुवेस्ट खालामहरनो हायो जे बिथांखौ दा लाबो होननानै। दा बाथ्राया जाहैबाय जे जोंनि समाजा माखौ लुगैदों, मोजांखौ लुगैदों ना गाज्रिखौ लुगैदों? खोथाया बेसो जे जों दिनैनि थारिखआव बुंनो गोनां जागोन जे माखासे दैदेनगिरिफ्रानो, माखासे लिडारफ्रानो, सासे सानै सुबुंफोरानो बैसागु फांसनफ्राव गेमस्रिखौ इनभाइट खालामदों बा लेंहरदों। नाथाय जों बिथांमोनखौसो सोंनो लुगैदों जे बिथांमोना गाव गावनि फिसाफोरनो मा दिन्थिनो नागिरदों, जे बिथांमोना गावसिनि थासारि, गावसिनि ओनसोलाव, गावसिनि गामि लेभेलनि गथ'फोरखौ मा फोरोंनो नागिरदों, जे सासे गुबुंले थासारियाव गोग्लैसोनाय मानसि, जाय मानसिया बर' हारिखौ बा बर' समाजावहाय गुबुंले थासारि लाबोग्रा, बिथांमोन बायदिखौसो आर'नाइ सोनानै बरायनांगौ ना मोजां खामानि मावनायखौसो बरायनांगौ? दा खोथाया बेनो, जाय बिथांमोना बेखौ नायनो होननानै नेदोंमोन, आंथ' बुंगोन जे बिथांमोनहा माने गाज्रि थासारि लुगैयो। खारन बिनि थाखायनो बिथांमोनाबो गाज्रि, माने गाज्रि आखुथायनि मानसिखौ सनमान होयो। दा खोथाया बेसो, दा बुंनांगौ बेसो जे जोंनि फैबाय थानाय लाइमोनफोरखौ जों मा फोरोंनो नागिरदों, जे मोजांनि लामाजों आगान सुरनांगौ ना गाज्रि लामाजों आगान सुरनांगौ? दा जाय बिथांमोनहा गाज्रि लामाजों आगान सुरग्रा बा गाज्रि लामाखौ नागिरग्रा, बिथांमोना निस्सय बेफोरबायदिखौनो नागिरखागोन। दा जाय बिथांमोना गेमस्रि दैमारिजों खामानि मावफागोन आरो जाय बिथांमोना गेमस्रि दैमारिजों स्टेज प्रग्राम खालामगोन बा मिउजिक एलबामाव ओंखारगोन, बिथांमोननि थाखाय लास्ट दिनैनि डिसिसना बेनो जे जाय आर्टिस्टआ बिथांजों खामानि मावनो थांफागोन, बिथांनो जुरिमाना मोनसे थि खालामनाय जादों। बे जुरिमाना एबा फाइनानो जाहैबाय 2 लाक्स, 2 लाख, 2 लाख रां जों फाइन फोनांबाय। बिनि अनगायैबो जोङो बिथाङा जुदि बे फाइनखौ होनो हायाब्ला आर्टिस्ट लेभेलनिफ्राय बैकट खालामनानै दोननाय जागोन। जों मोनसे रेजिस्टार्ड ससियेल अर्गेनाइजेसन। जोंहा माखासे गावहानो रुल एन्ड रेगुलेसन दङ। गथिखे जोंनि। बे एस'सियेसननि आन्डाराव नाम्बार अफ जोंनि बे एस'सियेसनाव सानथ्र'हायै महरगिरिफोर दङ आरो गोबां माने जिल्ला कमिटिफोरबो जोङो दिनै दाफुंबाय। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरियानो जाथों, महरगिरियानो जाथों, बिसानि जा रुल एन्ड रेगुलेसन बेखौ मानिनानै खामानि मावजानायखौ जों लुबैयो। आरो जिहेथु जोंनि एस'सियेसना मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन, सोरबाफोर महरगिरिया एन्टि ससियेल एक्टिभिटिस खालामदोंब्ला जों बेखौ इमिडियेट एक्सन लानाय जादों आरो बेबायदिनो लिगेल एक्सन हिसाबै जोङो बिथांमोनखौ जोंनि इन्डास्ट्रिनिफ्राय बयकट खालामनाय जादों। जोंनि इन्डास्ट्रिनिफ्राय बयकट खालामनाय माने जोङो ससियेलि बिथांखौ बयकट खालामनाय मोनसे बाथ्राजों समान। मानोना जोंनि इन्डास्ट्रिया जों क्रियेट खालामदों नंगौ, नाथाय प्लेटफर्मा समाजनि गेजेराव एन्ड कमेन्टखौ लानायनि उनावसो not only बिसा but also another social organization बिथांमोनजों सावरायनानैसो जोङो बिथांमोनखौ बे इन्डास्ट्रियाव लाबोथाव जायो लाबोथाव जाया, बे उननि सावरायनो गोनां बाथ्रा। बयखौबो खुलुमबाय। गिबि गिबियावनो आंनि मुङा सपन कुमार ब्रह्म। आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसानि आफादगिरि, लोगोसे अल बड' प्रडिउसार एस'सियेसन, माने अल बड' फिल्म प्रडिउसार एस'सियेसननि गाहाय नेहाथारि। दिनै चिरांनि नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसाव मिरु बिसानि बिथोन बायदियै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसा आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिसा जोङो जयैहाय बै बैकट खालामजानाय आर्टिस्टफोरनि सायाव जोङो मोनसे हाबाफारि लादों, थांखि लादों। सावरायखांनायनि उनाव बे थांखियानो जाहैबाय, दाखालि बिजनि साब डिभिसननि 1 नं लादांगुरि बेवहाय सिद' बसुमतारी बिथाङा सासे थिखादार। दा बेवहाय गावनि पार्सनेल खामानियाव, माने पार्सनेल न'आव माने लाबोदों होननानै बे गेमस्रि दैमारिखौ माने बिसाया जेबो इनभल्भ जानो मोना बा बिसाया जेबो इन्टार थासारि जाहाथे सोमजिया, बेनि थाखाय जोङो बे जायगाखौबो बिसानिफ्राय बैकट खालामदों। बेवहाय जोङो बिसानिफ्राय महरगिरिफोरखौ जोङो बाहाय जों थांहोनाय जानाय नङा आरो जाय थांगोन बेवहाय जोङो 2 लाख 2 लाख खरि जोङो फाइन खालामनाय जागोन। बेखौ जों थांखि लानाय जादों। बेखौ आङो बुङो, जेन'बा मोजाङैनो जोंनि फिल्म जगत एस'सियेसननिफ्राय जेनेबा बैकट खालामनानै दोननो हानाया मोजां। माने बे माने जेरावबो भाइरेल जानायनि थाखाय बेबायदि माबाखौ होलायनाय जादों आरो दिनैनि बे मेलाव जेनेबा बेबायदि सावरायनायनि थाखायनो दिनै बाहाय बाहागो लानाय जादों आरो बेखौ बुंनानै।